नंगौ थारैनो आङो दिनैहाय 28 नं समस्तियावहाय दिनैहाय नमिनेसन गथायदों बे सैथो आरो बेजों लोगोसे दिनैहाय आङो जे 28 नं समस्तिनि जेनेखि माखासे जोंनि बे उफ्रा बिसायख'थियावहाय माने जोङो मोनसे थांखि लादों थारमाने जोङो 28 नं समस्तियावहाय दाखालि बावैसो जोंना एक्स माने थैनानै थांबाय बिथाङा BPF निफ्राय देरहालांदोंमोन दा बेनि जाहोनावहाय दा उफ्रा बिसायख'थि जादों 28 नं समस्तिया बेनि थाखायनो जोंनिफ्राय मोनसे थांखि लादों जे बेवहाय जोङो देरहानानैहाय जोङो रायजो राजानि मोजां खामानि मावगोन होननानैहाय जों आखायाव लादों आरो थारैनो दङ आंहाबो मोनसे सानखान्थि दङ जे जोङो 28 नं समस्तिनि हिसाबैहाय जोंहा गोबां आंनि माने रायजो राजाफोर सापर्टार दङ आरो नंगौ थारैनो बेवहाय आङो 100% आं देरहागोननायनि मोनसे आसा दङ आं गुबुननि माने गुबुन दोलोफोरनि माबाखौ आं सिन्था दारा खालामाखै माने आं थारैनो बेवहाय 100% देरहागोन बेखौसो आंहा मोनसे सानखान्थि दङ आरो बेसेबांसो भट मोननानै नोंथाङा देरहागोन होनना सानो आङो खमावबो 90,000सोनि गेजेरावहाय देरहागोन आरो दा नोंथाङा देरहानायनि बोलोआव फैयोब्ला नोंथाङा रायजो राजानि थाखाय मा मावनो बिथांखि लादों आङो जुदि 28 नं समस्तियाव जुदि रायजो राजाफ्रा जुदि आंखौ बे 28 नं समस्तिनिफ्राय जुदि आंखौ दैथायहरोब्ला आङो रायजो राजाफोरनि जेनेखि सुबिदा उसुबिदा मोनफ्रोम फारफ्रोमथिंजायनिफ्रायबो माने डेभेलपमेन्टनि खामानिखौ आं मावगोन जिखुनु समस्याखौ आङो रायजो राजानि थाखायहाय मावगोन आरो आङो गुबुन MLA फोरबादि आङो बेबायदि माने समस्तिखौ नायाबालानो थाया देरहानानैहाय गोबां जोंना MLA फोर देरहानानै थाङो जे समस्तियावहाय देरहानानै थांखांनायनि फरेनो खुनु जोंनि नंगौ थारैनो आङो एक्स NDB-नि आङो गबिन्द ग्रुपनि PG-निमोन दा आङो ओरैबायदि मोनसे जोंनावहाय फैदों एक्स हिसाबै आं बेखौ फोरमायनो सानदों एक्स NDB-नि हिसाबैहाय माखासे जोंहा समस्याफोर दङ बे हिसाबैहाय जों बुंनो सानदों आरो बुंगोन आङो दिनैहाय मिडियानि गेजेरजोंबाबो जोंहा ओरैबायदि मोनसे प्रब्लेम जानानै फैदों जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो UPPL हिसाबैहाय आङो UPPL-आव दङमोन थारैनो बे सैथो आरो UPPL-निनो मावदोंमोन बै समाव जेब्ला जोङो केम्पआव थानानैहाय डिजिनेटेड केम्पआव थानानैहाय जेब्ला केम्पखौहाय जों केम्पफायार खालामो केम्पखौ सिफायो बे समावहाय जोंना सारमोना बुंदोंमोन दैदेनगिरिफ्रा जे केम्पखौ केम्पफायार खालामखांनायनि परे जों गासैबो UPPL जाजोबनांगौ होननानैहाय दा UPPL जाजोबनांगौ होननाय बायदियैनो जोंबो दैदेनगिरिफोरनि खोथाफोरखौ लानानैहाय दिनैहाय जोंनि UPPL-आवनो जयै गाजा गोमजायै साफ्रोमबो एक्स NDB-आ मोनफ्रोमबो एक्स NDB-आ गासैबो UPPL-आवनो जयेन जाजोबदोंमोन आरो जाखांनायनि परे जोङो ओरैबायदि दा दोलै नोगोरै मावदोंमोन बै समाव MLA फार्स्टआवहाय जोङो BTR-नि मोनसे BTC-नि मोनसे इलेक्सन बेवहाय जोङो देरहाहरनो बा जोङो बे देरहानो थाखाय जों खामानि मावबोदोंमोन UPPL-नि थाखायनो आरो बेनि उनावहाय MLA इलेक्सन जादोंमोन जोंना MLA इलेक्सनावबो जोङो दोलै नोगोरै UPPL-जोंनो मावदोंमोन बेनिफ्राय जोंहा ओरैबायदि मोनसे समस्या जानानै फैदों दुखुनांथाव जोंहा माने UPPL-जों जानानैबाबो जों थानानैबाबो जोङो मावदोंमोन मावनायावहाय दुखुनांथाव जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो जोङो MLA जोंनि 28 नं समस्तियावबो मोनाखिसै आरो लोगोसे 29 समस्तियावबो मोनाखिसै बेजों लोगोसे जोंहा गसाइगाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआवनो बुंनो थाङोब्ला मोनसेल' MCLA देरहानानै दं जोंहा दा बे हिसाबै जोंहा ओरैबायदि मोनसे साननाय दङ जे जोंनि जेनाखि एक्स NDB जोंहा माखासे समस्याफोर दङ समस्याफोरखौहाय जोंहा गोबां समस्याफोर दङ बे समस्याखौ सुफुंनो थाखाय जोंहा दिनैहाय जोङो एक्स हिसाबै माने जोंहा दिनैहाय बेवहाय माने समाधान खालामनो थाखाय माखासे जोंनि प्रब्लेमफोरखौ समाधान खालामनो थाखाय जोङो गारजेन गैयै बादि नुहुरदों माने MCLA गैया बा MLA-बो देरहायाखै बे हिसाबै जोंनि समस्याफ्रा जोंनि सुखु दुखुफोरखौ जों सोरनो फोरमायगोन जोंहा माखासे मानो होनब्ला जोंहा माखासे गोबां दुखु दाहाफोर दङ जोङो नांनानै फैनाय बिराद गोबाव नांनानै फैनानैहाय दिनै एकर्ड जानायनि समावहाय जोंहा दिनैहाय बे समावनो जोङो नांगौखिनि माने MLA आरो MCLA-खौ मोननो थाङाखै बेनि थाखायनो जोङो ओरैबायदि मोनसे थिरांथा लादों